अ मा ग नै जोंना मोनबाय आरोना दागुसै Happy birthday to you, Shrimati. Happy birthday to you. May the long life bless you. May the long life bless you. May the long life bless you to Mau mencatat Sahaja. Sing menjawab. Panir sang labrasa. Kita mencatat, kita mencatat. Mula mai ko macam macam. Mai thả silang dah. Tôi có được xin đâu. Sao làm ra không bên này? Đâu? Hả? Ủa, nó hả bạn? Đây là sao? Groom to be. Groom to be dah sao? Groom to be dah này. Oh. Berai mana tak sih? Saya memori ni saya. Memori lah. Memori lah kan udah. Oh. क्या खा रहे हैं रिंकी मैम रोटी चिकन नहीं है मटन नहीं है जॉय करू है मटन नहीं हाँ निरामिष Oleh akak bilang pipa kan akak. Ya punya salah ya. thấy con xin ngủ bạn happy birthday dear bây giờ con xin ngủ bạn má đâu đây khỏi tiếng ngủ không ai đúng cái gì thank you advance nama adung dari juga adung dari bisa apa tuh makan apa lagi basnya nggak itu Kamu ya, kamu udah suka dulu lah, terima kasih deh. Punya udah nggak? Aku pada mana kan? Nah, ibu nak kan saya ini kali deh, ibu nak. Halo ibu. Baik. Kan lah dia ibu nak ini dia, ibu nak kan. Apa color kamu mana mungkin ya? Dia udah buka kan ya? Thank you. Mario. Wow, thank you. Thank you, guys. Udah gitu pun lang naman din dito. Koy, ay nga ne. Thank you. Ne. KFC. Party pending na. बेनिफ्राय मालाय स्कुल गनानै बङायाव आरो पार्टि लागायबावबाय आरोना ओमफ्राय आंथ' थाङासै बाट आं शेयार खालामनो लुगैनानै मेम'रि हिसाबै दोननो लुगैनानै भिडिअखौ हरनायखौ आङो एड खालामबाय आरोना आंनि भिडिअआवनो नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांमोना एकदम मालाय जाखावलायनाय माने जोंखौबो लिंहरदोंमोन सिबाय टाइम गैयाना गावहाबो स्कुल गनानै थांबाय आरो नै फुङावनो फैफिनबाय आरोना सिबाय गैया ओमफ्राय जोंहा दिनैनि जानायाव दङ आरोना मोनानि नै दाउ बयलार माजों संगोन आरो नायदो एकदम आनकमन आरोना जों जालाबायाना बेफोर ओंख्रिखौ जानोसै दिनै ओमफ्राय नैबे मसाला थसालाखौ लगायनानै दोनखाजोब्बाय आरोना दाउदै दैसेबो होलायनानै लगायनानै दोनखाजोब्बाय जाहैदों जोंहा माने एकदम मिलौनानै थासिगोन आरो एसे खोबहाबनानै दोनसै बेखौ आधा घन्टासो फिसालानि एग्जाम थाखायनो एसे भिडिअ लाबोनो बोरैबा मोनगासिनो दं आङो आरोना भिडिअ शुट खालामनो थाखाय ओमफ्राय अब्लाबो नोंथाङा मोजां टाच थानांगोन ना स' दैलि ब्लगाव आं मोनसे ब्लग्सखौ होनो सेस्था खालामगोन आरोना नोंथांमोनहा बानो नाङा नायलांबाय थाबानो जाबाय जानगारथ' जानानै थानो हाया नङा होमबा स' दिनैबो बेखौनो लाबोलायबाय आङो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिमाय बाया मोजोमा ना मा होनो ओमफ्राय आंना बांसिन टाइमा बेयावसो जागोन आरोना बिराद खस्थ' बे गथ'खौ लेखा फोरोंनो जथाबनोनो नागिरा आरोना जिराय सिं सागुलायबाय गाबोन एग्जाम दङ मेथ्सनि एनुवेल एग्जाम आइदै मैयानिफ्रायनो आं जथाबबाय थादों एकदम
सिं साबाय आरोना नै बिदि जथाबबाय थाबाथाय आंना बिराद सिङा रुवायो आरोना आरो बाजाराव थांनायावबो फिसाजोखौ एसे बानानैहाय लानाय जाबायना एकदम सिं साजोब्बाय फाफ्लि साजोब्बाय आरोखि ओमफ्राय नांगौबा आंखौ कुस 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 खामानि मावहोबाय था उथिनानै ओरै मावबाय थागोन आङो थांलाय फैलाय बायदि बायदि बिदि जथाबना आंनो होनाङा आरोना ओमफ्राय मुस्रियाबो नै रेथे पेथेनो दं आरोना मुगैनो नाङा दानिसो फिसाजोआ सिखारदोंमोन नालाय थिखांलायला मोनाखाबाय नालाय आरो माथो दा एसे बुस्रि बुस्रा उन्दुनोसैल' ओमफ्राय नै बिदि थावआवसो गोजोम होनानै एवनांगौ जाहैबाय आरोना आयौ माथो खालामबावनो प्रसेसफ्रानो बिदिसो जाहैबायबा नै ओमफ्राय जि गोथाव नुखाबाय दे जानायब्ला ओमफ्राय नैबे एसे दंबावो आरोना खननै एवनोसै बेखौ फोमोननानै लाग्रोनांगौ जाहैबाय गोबावजों खनसे जानाय थावआव गोजोम होनानैबाबो जानोसै आरो पक'रा बादि नैबिदि फोमोननानै लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय आरो माथोबाव एसे गेब्लेनायखौ एसे साखिनायसै आं ओमफ्राय बे थावआवनो नै सामब्रामखौबो एवनानै लाबाय आरोना केमेरामेन गैयिनि ब्लग्स बानायनाय मा होनना बुङो दा बयद'नि सिगाङावनो आगोल मा होनो नैबे ससफोरखौ फुननानै लाखाजोब्बाय नालाय बेफोरखौ हरग्रोगोन आरो फानो ओमफ्रायसो दाउ बेदरखौ गारलानानै हरनोसै ओमफ्राय बे एवनायावनो सोरनाफोर एसे भिनेगार लागायनानै हरबावनोसै आरोना जागोन एसेल' गोथाव जानायनि एकदम बायदि बायदि जा नांगौ एकदम होनानै एवजोबथारनोसै आरोना बेसेबांबा गोबावजों खनसे जानाय 80 बोसोराव खनसे जानायनि खोथा सोरबा मिन्थियोबा खिन्थाहरलाय आंनो बे माबाखौ सिमला मिर्चखौ मा होननानै बुङो जोंनि बर'आवहाय आं खिन्थु सानस'नो हायाखै आरोना मिन्थिया इंलिसाव केपसिकाम होनो मिन्थिगौ ओमफ्राय हिन्दीयाव सिमला मिर्च बाट बर'आव मा बुङो आंबो मिन्थिया 7-8 मिनिटसो 10 मिनिटसो जाबायदां एवै बेबायदि जाबाय आरोना नै एसे गोजा जाहांबाय एबारना बे रेडि लानाय बुस्थुफोरखौ आङो लुनानै हरनोसै आरो एफा आंबो मास्टारशेफआव पास जानानै फैनायबो नङा जाहैबाय नालाय आयौ आफा लाथा खालायनानै थालायलायखो गोथाव जाबा जागोन जायाबा गैया मा गोथाव जाया बेलाय बेदर बुस्थुआ थावजों एवनायालाय जेरावखि जाया दिगदारल' फैदो मा एसे असान्थि बेलाय एसेबो बाथाबबाय थाबाय मानो फैदो रावबो सुखैया जोंहा बरिया गोथाव नुखाबाय आरोना नै बेखौबो लुनानै हरनोसै भगबान हरनो बाबायमोन आङो बेखौ ओरैनो गब जानो लुगैबायमोन रोसि एसे लानानै ओमफ्राय नै बेबायदि गोदिखौ एवनानै जानो सोर इन्ट्रेस्ट मोनो सोर सामब्राम बरहा होनानै आरोना नै दोनलायो एक्सट्रानो सामब्राम दरनैसो होनानै लागावनोसै बेखौ जोंहा बोराय बुरै सानैजों अ मा ग नै जोंना मोनबाय आरोना दा बुंसै ओमफ्राय ओरैहाय बिथाङा एसे बदल होथ'दो बागानैसै आं फिसाज्ला जिरायथ'नोसै बिदिखौ गोथाव एवो बिथाङा होदो अननानै बेखौ नैबेयो मोनखाबाय आरोना आं फिसाज्लाजों बिदि जिरायहैनोसैलाय डिउटिया जोंना अदल बदल फिसाजोआबो एकदम बेयाव होनसै सिफ्लेदोसै मोजाङै दिनैनि ओंख्रिफ्रा ओमफ्राय जोंना बिदिसो अबस्था आरोना एकदम आलु बाथोन गोरान जोबाबो सिखारलायो बेजोंनो सिफ्लेनोसै एसे आलु बाथोनखौ सिफ्लेनांगोन एसे इयावनो एवबावबाय नै दानि बिगुर एवनायाव आरोना सिन्था गैया बिदि एसे गोथाव जानानै सोर फाग्लिबालाय बुरियालाय आयौ थैलाय साखिनायखौथ' देखायनो हायासै बुहुद साखिनायबाय बाट जानायखौ एसे देखायबाय आरोना नायदो जेबो ओंख्रि गैया बेनो जोंना ओंख्रिया दिनै जाय फाराफारि जालाबायबाय आरोना उन्दैया बिराद जानानै लागोनसै आङो बानलुआबो ज्रोम जाथारदों आलु बाथोन एसे लगायनोसै बेनि ग्रेभिखौ एसे लगायनोसै जानोसै आरो बिदिनो जाखां लोंखां खामानि जोब्बाय आरोना सनाफोर ओमफ्राय एसे ब्रास खालामनानै लानोसै एक्सुवेलि ओंख्रिया आं संनाय नङा बिथाङाथ' केमेरायाव बारा फैनो बायो नोंथांमोननो आं खिन्थाखादों आगोलावनो टुथपेस्टआबो गैबावलासो एफा गोरिब जाबाय आं मा होनो आङो भिडिअ लानोबाल' नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय केमेराखौ अन खालामदों आरोना माने ओंख्रिखौ देखायफैदों बाट बिथाङानो बांसिन संदों आंना बे गेजेर एरनाय नोंसोरनो देखायनाय बेनोसै आरोना माने आं फिसाज्लाजों जिरायफादों नालाय आरो फिसाजोआ बिराद दिगदार सनाफोर बिराद गोथाव संदोंमोन
ब्रास खालामनानै लाखानोसै आं मोनायावनो हाङा बिराद मोनामनानै थायोना बेदर जानाय ना जानाय आरिफोराव एनिवे सोनाफोर भिडिअखौ दोनथ'नोसै आं बारा गोलाव खालामला आरोना आं सानावबालाय जानायखौ मोजाङै देखायगौमोन गोथावथारमोन बुस्थुआ नोंथांमोनाबो मोजां मोनगौमोन खोमा दा आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना सोनाफोर गाज्रि मोननो नांला माफा आं फुं भिडिअ मोनदों होननानै आरोना सोनाफोर स' थेंक इउ स' माच